गोजोननाय थाबाय सारनिसिम। जोंनि हाबाफारियावनो माननि आलासि महरै हांख्रायजानाय 30 नं सानजा बिधानसभा बियाबनि मेम्बार अफ द लेजिस्लेटिव एसेम्बली मानगोनां लरेन्स इस्लारि सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम। गायसननाय साननि गायसननाय सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बड'लेण्ड रादाबनि गायसनगिरि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बर' हारिनि सासे आगोमा दैदेनगिरि जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि खाथियाव आंनि खुलुमनायखौ आङो बावहरग्रोबाय आरो लोगोसे बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरबाय। दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय बिथांनिनो अनजालि बिसि भानुमति बसुमतारी, जोंनि EM रनजित बसुमतारी, MLA लरेन्स इस्लारि, बेवहाय नुजाफैनो हादों बेंटल कलेजनि प्रिन्सिपाल आरो लोगोसे जनता कलेजनि प्रफेसार, आरो बेवहाय नुजाफैनो हादों UN एकाडेमिनि डाइरेक्टर आरो गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन, बड'लेण्ड रादाबनि गासैबो बिबानगिरि नोंथांमोन, क'क्राझार आरो चिरांनि मेडियानिफ्राय बाहागो लाफैनो हानाय खौरांगिरि बिथांमोन आरो बड'लेण्ड रादाबनि सारा आसाम नाङै गुबुन गुबुन जायगानिफ्राय लोगोसे बेंगलनिफ्राय